खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्रा गादाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय बरायहरो हरफिनबावलायबाय आरो एकदम दहायो आङो थांनो भिडिअखौनो खालामस्लाबनो हायासै खालामस्लाबनो हायासै माने जेनेबा माबा मा होनोमोनलाय मबाइला चार्ज गैयामोन ना मोनायाव भिडिअ एडिट खालामनानै दसे मबाइल नायनानै एकदम माबायानो बेटारियानो गैयामोन ओंखायनो आं दहाय फुङाव माबानो हायासै आरो भिडिअ खालामनो हालाङासै ओमफ्राय उनाव लाइन फैनानै चार्ज होनानै थांला गाबा खालामबाय आरो आं भिडिअखौ नै लाइन जोमफब देलायफब ओंखारखांलायबाय मानसिफ्रा थांबाय हौवाया थांबाय आं थांसैलै एबार रायहरलायबावबायसो ओंखारहाङाखै नों खमल मा खमल मा फैद' होरो साइड जा होरो ने बाब नोंगौथ' आरो जि साइज नुदोंथ' आरो आयु समायना ने गुसथि गोजाजों इटाव लाल बरिया देखाबाय गारि ड्राइभारफ्रा बा गेबला आरो फुसौ रायलायनो हाया मोनलायदों बोरैबा बेबो बिजावजालि ने बेबो बे बिहामजो बिजावजालि आरो खैला मैला आमथेखायाव आमथेङा होनना खारलांनाय होनदो बिबोनां गेन्द्रा होनदो ओमफ्राय गेन्द्रा नङालाय निरन्जन गथ' माहाजोन मालाय मा होनोमोनलाय जौनि मा होनोमोनलाय जौ रमनि दखान होलायबावोसो नामा साबसक्राइब खालामदो आंनि इउटुबखौ गथ' ना देन्जारसो नामा जोंबो थांसै आं गामिनि आरो मालाय माबायावसो थाफैबाय होनदो बङाइयाव बेवाइ नङाहाय बिबोनांसो बेवाइ जायो नामा आयु फाग्ला बिदि नङाहाय आं लाजियो होनदो हौवाया रायो आंना होनदो ओमफ्राय आं गथ'आव थांनो आं जाबाय दे होमबा दे जों बेरायनोसै बेरायनोसै बैहा बेवाइ बेखौ मालाबा देखायगोन स्पेसियेल देखायगोन आं बेखौ र' फैदो थांनो आं नोंखौ लानो नागिराखै गावखौसो लानो नागिरदों होननानै एरखिलायदों आबौ कुथुलाखौ बामबाय आङो ने जों आबौ कुथुलाबो फैदों ज' फैदों आबौ कुथुला सोनाबो गफोर गावदां ने नै ब्रुम ब्रुम हे सनासो माइनावसो नै बे क'क्राझारनि बाजै नै जोंखौ मोजां खेला नै बाजै मिना दिनैसो लोगो मोनलायदों बाजै मिना दिनैसो लोगो मोनलायदों गोदोनि लोगो एकदम थाङा नालाय बेयो आं ओमफ्राय जों बादे माबायदि गथ' बियो आं बाबाय न'नि उन्दैनि लोगो ओमफ्राय दिनै लोगो मोनबाय आरो ने बिहामजो मोनबाय मोखाबो जि हाफां गालि आयु ने बिगो माखौ संग्राय गादाव चेनेलाव एकदम माबासो संग्राय बायदि गोजा मोखांफ्रानो संग्राय गादाव लिरबाय इउटुब चेनेला इउटुब चेनेल आंना संग्राय गादाव नाम देनजारसो नामजों माजों एखे ओंखाम जानो जिरायबाय जोङो नै ओंखाम जाग्रा मानसिफ्रा जाबाय आंबो जाबाय गन्थङा साबसिनबावसो बेवाइ जोंनि हादाननि नै ओमफ्राय इउटुब चेनेलाव साबसक्राइब खालामदो नोंबा बेवाइ लायनिखौनो लादों जा सानैसो लादों दा दे थांग्रोबाय थांबाला जारला जागोन ना हादानाव थाहैनाय बेवाइ आरो एकदम दिनैसो लोगो मोनदों बेसेबांबा गोबावनि उनाव बेवाइ मास्टारा फट' खेबनो नागिरदों जोंखौ नै मबाइल दिहुनलायबाय आरोखि दे नाम्बार खेबदों मा माबाया नङा र' आं खुलिनो थिनबाय र'लै जायाखै ले ओइ बेवाइया सनासो गेजेराव थास्लायबावबायसो आरोखि जि जारलासो बेवाइया साबसक्राइब खालामबाय आरो आंनि इउटुब चेनेलखौ ने आं सिनायगोन नामा दे ओमफ्राय माबादो मा होनोमोनलाय साबसक्राइब खालामसिगोन आं बेवाइनिखौ बुंनांगौ बुंदो दे बेयावफोर बिराद बरिया बेयावफोरबायदि मानसि गैया आं बिनिखौ थैजासिम नायगोन आरो दस्रानोबो हरगोन
जाबाय आंनि बेवाय असे साबसिन खालामफिनदो साबसिन खालाम अननानै बेवायनि नायदो आंनि फट'खौ नायदो जोंनि फट'खौ नायदो बेफ्रा बेसे सना आरो आंबो एसे गोरों आरो दे बेवाय मास्टार बान्दब स्कुलाव मालाय बिरादखा रिटायार जाबावसिगोनसो मा पार्टि जाहैयो जोङो रिटायार जानायाव जागोन मा जाय अमा मासे बायखाबाय आं अमाखौ जाबाय थायो नामा मैसोखौसो जाहोनांगौ दा मैसो जागोन जाबाय जाबाय आरो मा जायो मा लोङो जाजोबगोन गोजा गुफुर दै बायदिसिना टेकानि थांसिगोन बिबोनां आरो इउटुबारसो नामा जाबाय फट'खौ आं एकदम आलायनानै फट' खेबनो नागिरदों मालाय दे ए नों थाया आंनि सानैबो बेवाय गोरों गोरों बेवाय थैसिगोन आंबो थैखागोन स्माइल होनबा होनब्रा जाखांबाय आब' आयौ बावदोंहाय नायदो दासो गावदाङा बावदोंहाय नै ओमफ्राय माबा नोंखौ खामानि थिन नागिरनाय बावबायसो आङो ओमफ्राय आंनि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामाखै आरो नोङो नायाखैनो खोमा आं नायफेरा बेफोरखौ आयौ खालामनानै दोनदों नायाबाबो दे दासो सम मोनदों नोङो दासोहाय दिनैसो नुदोंना मा नाम नोंना नामा दानो खोनानांगौ बादावगोनसो नोङो मा नाम संग्राय गादावहाय थांग्रोसिगोन ओमफ्राय नै बेहा थांसिगोन आरो थांग्रोसिगोन दे मोनाहै ओमफ्राय मा होनोमोनलाय बे आदा सोमब्लानो मा होनोमोनलाय बिनानाव नांगौनो बिनानाव सोरबा नांगौबा बुकिं खालामदो आरो ने नाम्बार कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै मोजां बाख्नायजाथाव एकदम बासिनो हाया एकदम दा खालामदों बेखौ आदा सोमब्लाखौ थांदो बाय बाय थांदो दे मालाबा थांगोन र' माइब्राफोरनिया फिसिनानै दोनखादो बाय थांदो दे दाख्लै बार्थडे जाफैनायनि माल बुस्थु लांबा जानोबो फैयो माल बुस्थुबो लाबोनांगौ आरो लानानै थांफिननांगौ नै गावहाबा मा बुस्थु लाना फैयो मा बुस्थु इयो आयु थैसिगोनहां माबा बुस्थु बिहरनो खोमाहाय जोंनो जाग्रा लोंग्राफोर एसे जानानै लोंना फैनोसै मा बुस्थु बेलाय मालाय न'आ बेसो देखायदों दे खुलिदो गलदङा साबिया ओइथि मारनाय ना इथि मारनाय हादौनि हा नै सोरबा बायनो बानाय फानगोननो बेखौ फैयै फैयै न'आव मोनफैबाय बङाइनिफ्राय एकदम बाथाबारि बेफोरबायदि दिनैनि भिडिअखौ आं एसेबां फोजोबबाय दे जाबाय जोबबायमोन बाय बाय मा होननांगौ बाय बाय होनोबा नै बिथांजोआ मम' लाबोयैनि रागा जादों जागौ मम' नै आं खिना होनो